उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेहाय दिनै 14 नं चिरांदुवार बियाबाव नोंथाङा माखासे ओनसोलाव बिसायख'थि फोसावदों बाहागो लाबाय बेहाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोननो हायो? थ' खुलुमबाय थ' जे सिडली उफ्रा बिसायख'थिनि जे फोसावदिं मेल बेवहाय आङो गोबां जायगायाव बाहागो लाबाय काजलगाव समस्ति आरो 14 नाम्बार चिरांदुवार आरो 13 नाम्बार बेफोराव आङो रायजो राजानि गोबां अनसायनायखौ नुनो मोनदों दा बेवहाय फैबाय थागोन जे नभेम्बरनि जे 13 तारिखआव जे जानो गोनां जे बिसायख'थि बेवहाय आसा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिथि दोलोखौ गोदो थांनाय जे 2005निफ्रायनो जेरैबायदि अनसायनाय अननाय मोजां मोननायखौ होबोदों एबारबो बे बिसायख'थियाव बा बिसायख'थिनि गेजेरजों बे प्रमानखौ होनो थांगासिनो दं बेवहाय सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा बेवहाय देरहागोना एकदम रोखा खिन्थु बिराद मोजां आङो काजलगाव हाबबाय आरो बेनिफ्राय चिरां समस्ति हाबबाय चिरांदुवार हाबबाय आंनि सिमायावबो हाबदों आं जेराव थांदों रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम ओंखाराखै जानो हागौ मानो होनोब्ला बिथांमोना अनेक माबा माबि बुंनानै रायजो राजाखौ सिगिदों खिन्थु अन्तरजों रायजो राजानि साननाया बिपिएफनि फारसेथार मानो होनबा नुखाजोब्बाय मोनसे सरकारखौ नायनोथ' इसेबां सम नाङा बिथांमोननि सरकारा जिहेतु साराय बोसोर जाबाय बे साराय बोसोराव इउपिपिएलनि मा खोथा होनाय बिथांमोना मा बुंदोंमोन बिथांमोननि मावनायजों बेसेबां फारागथि दङ बेखौ रायजोफ्रा फ्राय हमदांनो हाखाजोब्बाय आरो बिथांमोन थाबाय थायोब्ला जोंनि बिटिसिआ बहुद खैफोदाव गोलैसिगोन बेखौ आन्दाज मोनखानानै आं जि नुबाय फ्राय रायजोफ्रा एबार बिपिएफ दोलोनो भट होनो थाखायनो फ्रायनो राजि जादों दिनै नोंथाङा नैबे 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबनि सिङाव दङ बेहाय आथिखाल गोहो गोरा बिटिसिनि सासे बसुमतारियानो बेहाय रायजो राजाफोरनि अनसायनाया माबायदि आंथ' फैना खोनाबाय बेवहाय जाय खोथाखौ आं बुंदों जे बिटिसि बासिया बुजिबाय बिनिख्रुइ एडभान्स नैबे 14 चिरांनि मानसिया बुजिसिनबावबाय मानो होनब्ला आं मिथिदों दा बिनि जाय लकेल एमसिएलए बिटिसिनि इएम बिथाङा आं खोनानायाव गावनि समस्तियाव हाबनो हानायबो कन्डिसन गैबावला गामि गामि बिथाङा फैयाखैनो मालायखौसो हरदों आरो बिथाङा बाहेरायाव थांनानैसो केम्पेनिं खालामगासिनो दं अब्लाथ' आरो बुजिनो मा बाखि दंबावो ओंखायनो आं एबार बिसास दङ बे 14 चिरांदुवाराव बिपिएफआ खोब मोजां लिडिं लागोन आरो फैगोन बिटिसिआव बे समस्तिनिफ्राय बिपिएफआ एमसिएलए मोनफिनगोन आंहा बेखौ हमफोरनो बिसास दङ दा जाय बिथांमोननि इउपिपिएल बिजेपि बिथांमोनाथ' गिखादों आरो बिनि प्रमानखौ एमपिआवनो मोनखाबाय एमपिआव बिथांमोना खुनु फैदे देरहायामोन बहुद कौशल बाहायबाय रां रुफा बाहायबाय सिगिसग' खालामबाय बेयावसो देरहादों ओंखायनो बिथांमोना फुरा गिखादों फुरा सिरियास जायनि जाउनाव दिनै माने बिथांमोना मा होनगोन दिसपुरनिफ्राय हायार लायै बेहाय मानसि लाबोनो गोनां जादों खिन्थु जेबो खामानि जायाखै मैया आं खोनादों मोनसे गामि मामोन बियो बे जायगायाव आसामनि मन्त्रि अशक सिंघाल बिथाङा फैदों मिटिं खुंनो हायाखै सासेबो रायजो ओंखाराखै होमबा सासे केबिनेट मन्त्रि फैसेयावबो जुदि सासेबो मानसि ओंखाराबा मा बुजायो बेलाय मा फोरमायो बेलाय आरो बिनि सिगांबो आङो डक्टर रनेश पेगु आं फैनाय खोनादों थांनाय सप्तायाव मा जायगामोन बे आं बावबाय सिमा समस्ति बेहायबो 6-7 जननि बारा मानसि ओंखाराखै अब्ला जेखि मानसि लाबोआ मानो बायह्रानिफ्राय फैनानै बेवहाय रावखौबो बुरखायफैनो हाया मानसिफ्रा गासिबो गुबै खोथाखौ हमनो हाजोबखाबाय फ्रायनि गोसोआनो एखेबारे बेयावल' दं दा जों बोरै बिटिसिखौ बासायनो हागोन नैबावसो बांसिन सिरियास रायजोआ बे खोथाखौ बयबो स्पस्ट आरो ओंखायनो बेवहाय बायह्रानिफ्राय फैनानै अनेक खोथा बुंफैया मानो फिसा फिसौ स्किमजों बुरखायनानै हक थगायनानै हक जि खालामनो नागिरा मानो बेफोर बुस्थुआ बारा खामानि होआ गोहोम गोग्लैया आरो